फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियावहाय जोङो माने इन्डिया एनडिए बेबायदि जेबो सानथ'वाखै जोंहा 15टा समष्टि दङ बिटिआरआवहाय 15टा समष्टियावनो जोंनि मावथिफ्रा गोख्रोङै हाबा मावबाय थादों नोंथांमोना नुदों बहाबा दिनै मटरसाइकेल रेलि जागासिनो दङ बहाबा आथिंजों हान्जा सुरनाय जागासिनो दङ दा कार रेलिबो जाखांबाय आरो जोंनि ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि माइनरिटि रायजो राजाफोरनि गेजेराव माने गोसो जै खालामनो थाखाय जोंनि लाइमोन गांखंनि दैदेननायावहाय माने सल' बिटिसि पालटाय सासा सासिर बारि जाय होननाय अभियानबो नोंथांमोना नुनो मोनदों दा जोङो बिसायख'थिनि सिगां गोबां खस्थ' खालामनानै खामानि मावगासिनो दङ दा 15टा बिजाबावबो जोंहा गासिबो केन्डिडेटआ अलमस्ट जोंहा फाइनाल आरो रेडि जानानै दङ आरो जोङो बिटिआरनि बायजोआवबो प्राय 12टासो समष्टियावहाय जोङो प्रिपारेसन खालामबाय थादों मोनबा 6टा समष्टियावथ' जोंहा केन्डिडेटफ्रानो जोंहा अलमस्ट फाइनाल स्टेजाव सौहैनानै दङ गतिके जोङो राजखान्थि हान्जा हिसाबै जिहेतु बिसायख'थिखौ गेलेखागोन दा जों गेलेनाय समाव जोंखौ इन्डियाया मदद होफैयो ना एनडिएआ मदद होफैयो बे बिथांमोननिसो बाथ्रा जागोन जिहेतु बिसायख'थिनि डेटखौनो दाबो फोसावाखै बिसायख'थिया माब्ला जागोन बेखौनो जों मिथिथ'वा गतिके जोंनि केन्डिडेटनि लिस्टआ रेडि जादोंबाबो जोङो फोसावथ'वा जोङो बिदिनो सप्ता खनसे 10 दिनसो सम लाबावगोन केन्डिडेटनि लिस्टखौ फोसावनो थाखाय नाथाय जोंनि केन्डिडेटनि लिस्टआ अलरेडि रेडि जानानै दं